कांग्रेसनि एनएसयूआई स्टूडेंट विंग नि लीडर सम्राट रयनो सस्पेंड खालायरिखा रोमन स्क्रिप्टनो सपोर्ट खालामनायनि बागैबो नायदि ना लुरिं बीजेपी ना अपोजिशन पार्टी कांग्रेस सीपीआईएम त्रिपुरानि त्रिपुरा सारावनि रोमन स्क्रिप्ट डिमांड नोंथों ना त्रिपुरा सारावनि कन्स्टिट्यूशनल राइट्स सिंथों बरक टोटली सपोर्ट खाया और डायरेक्टली सिजक दंगो आबोनि बिसिंगो सीपीआईएम रक 25 इयर्स त्रिपुरा सारावनि थै गुसुबै चालांनाय पार्टी बरक तो टोटली सपोर्ट खाया न चिनि डिमांड रक न त्रिपुरा सानि डिमांड रक न आई थिंक सीपीआईएम रक त्रिपुरा साराव न बहुत नांफुरु सिमिनो मुइतु मानना सीपीआईएम रक नि बागिखे त्रिपुरा साराव ऑप्शनल से काम नांफुरके सीपीआईएम रक त्रिपुरा साराव न यूज खालायनाय जेफ्रु कामपायो आफ्रुके गेट आउट अरनि बिसिंग बाक्सा त्रिपुरा सारक ताबकबो सीपीआईएम रंनि खिसलां सलागै दंगै दंखो आसक 25 बছर थै कुसुबजागि तंगिफानो बाक्सा त्रिपुरा सारक खासिया दंखो ताकसाक जरा सेम थिंग सीपीआईएम सिमिया कांग्रेस रकबो जुडिसि बरक रुलिंग फाइका पावर अंगि थांका गे बरकबो त्रिपुरा सारकनो अवाहायनो खलायखामो सेम थिंग ताबक साना खलायजाओ बीजेपी रकबो अबाहायनो खलायखामो बाट बुबाग्रा फायै अनेक लाइन चेंज खलायरिखाबो आ बागै बरक खलायना हनैफानो वानसगै तंगैफानो आसक खलायमालिया तांगिके बुबाग्रा तंमानि बागै नरक बिलिभ द खलायना खलाया बाट मेन हिंके आबोनो बुबाग्रानि बागिसि ताबुक बीजेपी रक त्रिपुरा सारावनो आगेव जे जों खलायजा खायमानि सीपीएम रक बाय अबाहाय खलायमालिया बुबाग्रा जोंबाय बाक्सा तंमानि बागै आमोनि हिंके नायदि डिफरेंट पार्टी अंगै मानो बाट बरकले सेम नबले बो वान छकमातो सेम नबले पार्टीनि कालार सिमिसे चेंज सिंगै थांगि मानो आ बागिनो सानानि मुसुंगो पॉलिटिक्स ता हामजाक दे बाट बुबाग्रा जे चिनि बागै खलाय तंमानि आबोनो बोखा खलगै सपोर्ट खलायलायना नांगौ जों त्रिपुरा सारक फाइदि ताबुक जों सालायनाय बुबाग्रानि कक दिनै मर्निंग खनानि स्ट्राइकनि बागै बो मेसेज रिखा त्रिपुरा सारकनो फेसबुक लाइव दै आ जागा बताम ताम कक न दै स्कक साका नरंनो जों इम्पोर्टेंट पॉइंट्स न सानाय एंड एनालाइसिस खलायनाय विथ आवर पर्सनल ओपिनियन और बुबाग्रा साका मथानि लीडर्स रकनो नरक एमएलए एमडीसी अंगै मानो नरकनि पारा दिनैनि सिमिनो काहामके प्रिपारेशन न खलायलायदि ककरक चापलायदि ब जागा तामो खलायना नां एन खाना आं नरकनो ग्राउन्ड नुगनानि मुसुंगो एन ग्राउन्ड याकारै yang ता थालायदि जे जागा ब्लक खायो आ पॉइंट न तंलायदि बाक्साखलाय लगेरलाय 12 आवर्स जरातै तंलायदि बाक्साखलाय नै बुबाग्रा साका जों गभर्नमेंट ऑफ इंडिया न मेसेज हरनायनि नांगौ विथ पीस मुवमेंट एम्बुलेंस गाड़ी रक काइलाबारिनि गाड़ी रक जे इमारजेंसी एसेंशियल रक जतनो पास खलाय रहदि हनै खना स्ट्राइक नि बागैबो बुबाग्रा कयका एंड यूथ रकनि बागैबो स्पेशल कक साका बुबाग्रा यूथ तिनि फ्यूचर जे थानाय ताबुक बरक आजगै प्रेस कॉन्फ्रेंस सिमिसे खलायमानो बरकनि टाइम पाइखा बरकनि समय तंफुरु बरक काहामके खलाय रगलिया एबा खलायलिया और वाइसे थांगो yang वाइसे थांगो पार्टी बदलायो अबाहाय सिमिनो अंगलाय तंगो हनै बुबाग्रा साका साबनो बुबाग्रा इंडिकेट खलायसा आबोथ नुकबाय खना थानायो पार्टी याकारि प्रेस कॉन्फ्रेंस खलायमारक आब्रक साबो नरक कमेंट बॉक्स कमेंट खलाय सादि बरंनि मुंरक एन अ जागा बसाका ताबुक यूथ दंनो त्रिपुरा मथाव तेबो इंक्लूड खलायनाय यूथ आपके बारे में बात कर रहा हूं मैं त्रिपुरा मोथा में यूथ को इंक्लूड करके अब अधिकार दूंगा कल मेरा वाईटीएफ प्रेसिडेंट के संग बात हुआ है और मैं चाहता हूं कि यूथ मुझे एनर्जी दे मुझे जो आज ताकत मिलता है ना पॉलिटिक्स से नहीं मिलता पॉलिटिशियन से नहीं मिलता जब एक त्रिपुरा सा आकर मेरे संग फोटो खींचता है मेरा गला मिलता है मुझे हक करता है मुझे बोलता है महाराजा वी लव यू मैं भी बोलता हूं आई लव यू मुझे एनर्जी वहां से आता है आपके लिए फाइट करने के लिए और यूथ आप जमीन में रहिए नो वायलेंस हमें वायलेंस नहीं करना है कोई भी कम्युनिटी को टारगेट नहीं करना है कोई भी दुकानदार को टारगेट नहीं करना है लेकिन हमें एक होकर अपना ताकत दिखाना है ताकत असली ताकत वो होता है जब कोई कमजोर को ना मारो असली ताकत वो होता है जब कोई गरीब को निशाना नहीं करो असली ताकत वो होता है जब किसी के धर्म में देखकर आप उसको अटैक नहीं करो ताकत ये होता है जब हम
एक होते हैं, थानसा होता है, यूनिटी होता है। ताकत दिखाना है तो एकता में दिखाओ, किसी को मार के पीट के नहीं। वायलेंस नहीं होगा, कोई च्वाक नहीं पिएगा, कोई नशा नहीं करेगा। डिसिप्लिन होकर आप अपना आंदोलन को दुनिया को दिखाइए। बुबाग्रा बरिरंगनि बागैबो साका और बुरुई को मैं बोलना चाहता हूं, आप लोग हैं तो हम हैं। बुरुई नहीं होगा, मां नहीं होगा, बहन नहीं होगा, परिवार नहीं होगा, सोसाइटी नहीं होगा, तो हम लोग कहीं भी नहीं। आप लोग हमें बैक कीजिए। बुबाग्रा सागा बीजेपी रंगनि बागैबो इलेक्शन फुललेन रंग त्रिपुरा सरंगनि बागै तामु ख्लायनाय हनै लिस्ट दिख्लायमानब्लासा ताबो 8 months अंगि थांका नर आ लिस्टनि आ मेनिफेस्टोनि काइसा फानदा सामु ख्लाय फुनुका एबा सामु ख्लायका त्रिपुरा सरंगनि बागै हनै बीजेपी नो क्वेश्चन ख्लायका बुबाग्रा जोंबो चिनि अ एनालाइसिस भिडियो रगो जों बारबानो मेनिफेस्टो बीजेपी रंगनि लिस्ट फुफुनुगो बरक मुंसा सामु ख्लायमा करिखो बरक ख्लायनाय हनै एडीसी एलाका और यूनिवर्सिटी तांगनाय हनै मोर पावर इन एडीसी एरिया आबरो मुंसा सामुं ख्लाया कक सिमि कतर कतर रुइ थांगो बान देवि थांगो जेफ्रु इलेक्शन पायो आप्रुकाइन नन पगि थांसिनाय सेम थिंग जे ग्राउंड लीडर्स रो काम ख्लायनाय रगबो बीजेपी रंगनि इलेक्शन गाना फुरुके नरंना हाक साक खाय इनि दुख कष्ट रंगनो बुजिवै एकदम पूरा कापसिक कापसिक ख्लाय नन कक बान देवि क्लां थानाय चिनि पार्टीनो बुदुदि चिनि पार्टी जत नरंनो रिरि बायनाय हनै बाद जेफ्रु बरंनि पार्टी पाइथांगो आप्रुकाइ नन पगि थांसिनाय निनि पारनि लामा रक स्नामना हनै कक रुमाना पगि थांसिनाय स्नामि फानो 2 नम्बर 8 बाय स्नामसिनाय आप्रुके मैक्सिमाम तो स्नामजायानो उंगो तांगे त्रिपुरा एरिया ओ गांगाय सरकार तंगाय रक त्रिपुरानि साक नांया अंगो त्रिपुरा सारक गांगाय ऑप्शनल से ख्लाय तंजागो जेफ्रु बुट नांगो जेफ्रु बुट कासुगिया आप्रु सिमजे त्रिपुरा सारकनो मुइतु मानो आबनि परेखे मुइतु माया आंगि थांबायो जत पॉलिटिकल पार्टीस रंगनो आमहाय रक थगायजागि मांगनो जों तंगै तंसिनाय आमहाय ता थगायजागथों हनैनो बुबाग्रा बारबानो कयो चिनि त्रिपुरा सारकनो थानसा अंबाय सिरि हनै सालसासक जे बुबाग्रानो सापोर्ट खाया तंनाय रक बनि स्पीच रंगनो नरक काहाम के खनावि नायरि आप्रु साइमानाय एन अ जागा बुबाग्रा कांग्रेस रंगनि बागिबो साका कांग्रेस रक तो अबुस बखाया सापोर्ट बखाया बर कुनु खाया सिरिं दंगो आं बरनो बेलाय थेंकफुल हिनो हनै अ सीपीएम रक गाय दिल्ली आंबाय मालाय फायो इलेक्शन फुरु दन फुरु कैंडिडेट रेडी बक्सनाव कैंडिडेट रेडी हनै ताबुक जों जेफ्रु बन दागो आफुरके बरक चाजै आंगै अपोज सेख्लायो ताबुक चिनि पर्सनल ओपिनियन साउन अ सीपीएम रंनि बागै बरंके बाहि त्रिपुरा सरंनो थगनानि आबो सिबंनि मेन टारगेट एन त्रिपुरा सरंनि मानथाय सकथाय रंनो रिया बाहिके रियावै तंगै मानो आबो सिबंनि मेन टारगेट ऑफ सोर्स जे बंनि त्रिपुरा सारंनो बाहिके गरीब ख्लाय तन्नानि आबनो बुबाग्रा बारबानो साउनो बिनि स्पीच रगबो खोनाकाना आबनि बागिनो सीपीएम र 25 बछर थै कुसुबि त्रिपुरा सारंनि चालांनाय रंनो जों कम रिनासि नांगौ ताकसाक जरा अजे त्रिपुरा सारक बाक्सा त्रिपुरा सारक बरक सीपीएम रंनो सापोर्ट ख्लाय तंनाय रक बकिसा खासि सिदि नर बुबाग्रानि स्पीच रक ख्लायनाय दिकिसा बुइ चिकन मिकन नेता फायै कक बान्दे माबाय ता बान्दे जाक सिदि बुबाग्रानि लगे रेडी एंड वन थिंग और सानानि मुसुंगो ताबो जे बुबाग्रा कक सामानि एकदम राइट कक न नन पॉलिटिकल के वन सुगै बुजुइना दि बुबाग्रानि कक आसक दिल्ली मंग बखरो पॉलिटिक्स वन सुंगा बसाया दफासे ताबो मेन के एंड होप खायो खना त्रिपुरा सारनि बन पीसफुल सक्सेस अंथों हनै एंड जत एमएलए एमडीसी ईएम त्रिपुरा मथा तै लीडर्स रक जे अइन पार्टी फान अंथों नर अदिमान सपोर्ट खाय गांगाय खना 12 आवर्स बन लगे फाइजादि पाइथाक जरा लगे रेडी ताबुक नरंनि सागबो क्वेश्चन रक वन समुं फाइमानो जे त्रिपुरा मथानि लीडर्स रक तो जतन लगिरि बेनो बाट मासा सिमि लगिदेरिनो नारिया आबुंखा आम्बासानि एमएलए त्रिपुरा मथानि चित्तरंजन देबर्मा बोले खना त्रिपुरा सानि बन लगिदेरिनो नारिया बनि कन्स्टिट्युएन्सिव आबो जों खना न साइमान सिनाय जेफ्रु बन आरो नुदे नुकनो ना नुगिया दे अंगनो एन नरंनि डाउट एबा नरंनि क्वेश्चन एबा बखानि कक जे साना मुसुंमानि आबरंनो सानानि मुसुंखांगे नर कमेन्ट बक्स साविमानो आं परि नायनाय नरता मरक साका हिंके सो पाइथागो असुंनो नर भिडियो साजाखांगाय प्लीज लाइक सब्सक्राइब एंड शेयर लाइक रेडी हामबाय।